ना गोरानसो दोन हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ नै लोगोफोर थास' बिबारजों ना गोरानजों संना जागोन दिनैहाय नै आबैया सायगासिनो दङ नै आबैयाबो जालांगोन आरो ना आबै ओरैनो हले आबै थास' बिबारजों ओंखाम जालांगोन ना जोंहा ना आबै जालांगोन ना गोरानजों गोथाव संना जानोसै ना आबै जोंहा नै ना गोराना बेयावहाय दङ प्लास्टिकआव खुलिथ'वाखैनो आङो गोमोन गोजा नै जि मोजां गोमोन गोमोन नासो बोरैबाबा गोथावसिन मोनो आं गोमोन गोमोनखौसो फिस्ला जासिनो माने गोमोनासो मोजांसिन ना आबै थास' बिबारखौ सायनोसै सोंखांनो नागिरदों थास' बिबार सुनोसै नै माबाखौ होफ्लांगोन आबैया सायनाया खोस्लिजोंसो सुगोन आं नङाबा बिराद मानोना आखाइया आबैनि सायनाया माबाया थाजोबदोंहाय मोजाङै बासिबावनांगौमोन दानिया संनोसै आङो लोगोफोर नै थास' बिबारखौ सुखांनानै सुनानै लाबाय बेनिफ्राय नै ना गोरानाहाय बेयावहाय दङ आङो सुथ'वाखैनो दा दसे थानानै सुगोन आङो थास' बिबारखौ संहरग्रोनोसै बेनिफ्राय नै मस्ला मस्लिफोरखौ आङो माबानानै लाखाजोब्बाय रेडि खालामनानै लाखाजोब्बाय नै बानलु देनाय सामब्राम गुफुर मस्ला बिदिनो लं एलासि बायदिसिना होनाय आरोना बेनिफ्राय पियास हानानै लाबाय नै ओंखामबो जानगासिनो दङ आङो बेनिफ्राय नै सारायाव जानहरनोसै थाव होना होनोसै आङो हालदै एसे होना होनोसै संख्रि हालदै संख्रि साराया माबाबाय थायो ओरै हमथानो मोनाबाथाय मबाइल हमदों नालाय आङो उन्दुलांबाय थायो दाना नै दै होना होनोसै आङो ओंख्रियाव दै फुदुंदोंमोन आङो नै ससआवहाय दै गुदुं होना होनोसै दाना नै बानलु माबा मस्लाफोरखौ होखाजोबनोसै आं बेनिफ्राय ना गोरानखौ एवहरनोसै नै सुखानानै लाबाय आङो ना गोरानखौ एसे सुहरबाय बेनिफ्राय एवहरनोसै थावायाव एसे एवफ्रामना होनोसै दसे खोबहाबनानै दोननोसै रुइजासे बेनिफ्राय नै जोंहा दिनैबो खेबसेबाव आरो लेथुखौ फानहैबावसिगोन आरो नै फायखारि माबा बेफारिनो हैबावसिगोन आरो मनायाव सोदों आङो सोगासिनो दङ नै बिनिफ्राय गामलानिफ्राय नै बिराद बुरजा हानबावदों दिनैबो दाख्लैबो बिदिनो 20-21 केजि लांदों 20 केजि ना 21 केजि बिदि माबा मोनसे जादोंमोन आरो दिनैबो हानबावबाय बिराद थायदों नालाय ओंखायनो ओरैनो सिरि गारनानैसो माबा लांजोबगोन होननानै लेथ्रा जायोना बिफां गुदियाबो ओमफ्राय मानसिफ्राबो जाबाबो जाख'नो हायाखै नालाय गथ'फ्राबो जालाङो बिदिनो बयबो सोरबा सोरबा लामानिफ्रा
ओमफ्राय जाबाबो जाख'नो हायाखै आरो मोनबाय नालाय सिरिनाया बारा जालांबाय बेनिखायनो एसे फानहैबावनोसैलाय फायखारिनो हैबावनोसैलाय फायखारि होनो ना बेफारि होनो हैबावनोसैलाय आरो जि आराम आरामै गोमोन गोमोन गोदैखा आखनै लेथुखुवा जोंहाना बिफाङाव बिराद दंबावोसो दाबो बासिनानै दोन मामि बेनिफ्राय खनना दोनहर मनायाव नोंना मेमेसो जानोसैलाय र' आं माबा बासिग्रोजोबनि बरिया रानिनि साफायनाया भिडिअ साफायनाया मोनबाय नै लोगोफोर दाना आंना थास' बिबार ओंख्रि संनाया थास' बिबारजों ना गोरान बेनिफ्राय जि गोसा अखाबो हाना होखाबाय नै जि गोसा अखा हागासिनो दङ बाहेरायावहाय जा गोथाव मोजां जाखाबाय नै जानोसै लोगोफोर दानिया थास' बिबार आरो ना गोरान ओंख्रिजों गोथावनो बरियानो रानि मोनहा जाखांजोब्बाय बेनिफ्राय नों जाखांबाय दा नों जागोन ना जाला आरो जाबावगोन खेबसे जाबावगोनसो होमबा आंजों जाबावनोसै माने थास' बिबार ओंख्रिजों गोथाव बा मोसागुलायबायहाय रानिया गोथावथार खोमा थांथुन लायनानै जिरायफैथां इयाव बिराद गोथाव जाथारदों बे बोसोराव दिनै फार्स्ट मोनजाबाय बरिया गोथाव गोथाव बिराद गोथाव जादों ना गोथावथार आरोबाव बरिया बरिया जादों टेस्टी बरिया ना गोरान जानो हानाय नङा सु दं दे जाना दे सुआ नांथाबासो दा नोंनाव Itu gina? Gia. Nih itu gina? Itu gia. थास' बिबारजों ना गोरान ओंख्रि बरिया गोथाव बरिया गोथाव ना गोरान गोथावथार Arbok. गोसाथार नोंनो संख्रिबो सोला गलनिमु नारें बिराद मोदोमो गलनिमु नारेंआ नारें खाजिनिफ्राय एसे गोथावसिन मोनो आङो Rani badi jaya. Rani badi jaya. माखौ Rani badi tuh. Kasih. जाबावनो Angkat. मा गाखोलाबायखो जिराय बे गोथावखा थास' बिबार ओंख्रिया Mana? र' ना गोरान Nagalang kana.
Nhìn đi có thầu. Ôi ơi. Ai ơi. 머리야? 그게 뭐야? ăn luôn cho mami. Bây giờ ăn luôn cho vậy. Mami ăn luôn cho vậy. 네. Uống ra kìa. Đây ạ. Ăn đây ạ. 요거도. Đâu có. Này. 저가. 알아. cho bạn. Dạ tôi chăn bà. Chăn halal sao nắng? Tôi bây giờ được nắng. Ở đây nhá. Vì như thế chăn halal bia. Ha. 오, 야그 타오. 나그라나. 싸기 들카. 나가랑 기디기다나. 나그랑 기디잖아. 짠 하나 나는 거. 알레 자장아. 알레 자장아. 알레 자장아. 마음에 디스탑 칼람 커요. 감. Alo đừng. Alo của na, bạn lúc sẽ. Bye bye. Suma, Jiu. Ấy, mà chắc rồi. Cả đây ạ. Thôi. Ngay đừng dàn bà. Dạ. Mami. Para masang raya ki na ring aja hana. Si rana nang bogo. Mami. Coba bisa video ga bena. Mami. Ada bau. Cái tao ra khai ra hana mami yang kamko. Angi mami ya. Mami. Itu ama. Nada. Kau sedang na? Engkau. Yang tanah nama miang kau. Anh ăn thử ra đó. 조개니. 고기? 아이고. 네. 소리. 오. 맛있어 더 다등 해? 아이디 하마 아이디. 알아봐. 사실 이거 좀 지긋하고 왜 나만 해? Rồi, cô cháu đang thả bài thi. Mami. Bye bye. Bye bye. Suma. 도세 바이바이 흔한 당을 알아 피피는 맘이야. 알바 맘. 바이바이.
Ada. Cầm này nè. Ada bọc. Ada bông khăm nắng quăng nè, nâng lại nè. Nâng lại nữa đó nhà rồi. Ăn lại như đâu. Khăm lại bông sen cả na bồ giá nè cơ. Không sao cái bông xí. Cái thao thắt đằng. Thấy năng khăm lại bông xí đâu. Ada. Khăm là bầu bang cả na. Giả bông nó xây cơ thầu. Cầm. Nè cô độc này. Cô độc gian hay kì. Cô hấp sức thật đừng bị đó. Nó thắt sổ bị ba đừng xí chẳng. Nana. Nana gian hay lấy mà. Cô độc gian nữa. Cô độc gian này kìa bầu gian mầm nhỉ. Cô độc gian. Ăn nữa cô độc gian hay kì. Mình mà bị cô độc gian hay kì. Sú thấy ná. Gian là gì gian hay là. Nó mami giả bóng bay sẽ. Mami. Giả bóng bay sẽ. Ai tay. Mendalam tuh. Ade. Mình thấy nó. Mendalam deh. Tadi mendalam. Ada bọc. Hả? Nang thả bay xuống nang thả bay. Gì là lấy? Không phải. Em ăn sao nang nggak? Ăn gì vậy mình? Sao lấy số nào bữa đi bắt thằng plăng nggak? Ang bahas nih macam saya sih kemana? Kamu tanya. Soalnya nang teman. Ai đây. Jangan bay dana. Saparam. Na koro-koro dong. Na koro jana ya nalai. Na geran ni. Subre-brena jana ya. Rakau-kau ne geraraनो. दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो बयबो लाइक खालामनानै होदो बाय बाय